खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां इउपिपिएलनि दैदेनगिरि बुद्धदेब मुसाहारिया बिबान एंगारबाय। इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि बुद्धदेब मुसाहारिया बिटिसि बिसायख'थिनि माखासे सप्ता सिगां गावारि जाहोनफोरखौ फोरमायनानै सनिबारखालि दोलोनिफ्राय ओंखारबाय। मुसाहारिया पार्टीनि मिरु आफादनि नेहाथारिमोन। गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारदों आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नो गावनि बिबान एंगारनायखौ गथायदों। गावनि लाइजामाव बिथाङा बुंदों दि गावारि जेंनाफोरा बिथांखौ सांग्रां आफादारि बिबाननिफ्राय बिबान एंगारनो नारसिनदों। ओनसोलारि राजखान्थियाव सासे सिनायजानाय सुबुं, मुसाहारिया देबरगावनिफ्राय बिटिसि बिसायख'थियाव खेबनै बिसायख'थि गेलेदोंमोन, नाथाय बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीजों एसेयावनो फेजेनजादोंमोन। बिथाङा इउपिपिएलनि क'क्राझार जिल्ला कमिटिनि गायसनगिरि नेहाथारि महरैबो खामानि मावदोंमोन आरो सासे गोख्रों गुदि थाखोनि दैदेनगिरि महरै सिनायथि मोननो हादों। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा दासिमबो बिथांनि बिबान एंगारनायनि फिननाय होआखै। 40 सोद्रोमा गौथुमनि थाखाय बिटिसि बिसायख'थिया फैगौ दानाव जागोन। जुदियावबो बिजेपिआ उदाङै बिसायख'थि गेलेगोन, नाथाय दानि गौथुम खुंथायाव इउपिपिएल, बिजेपि आरो गण सुरक्षा पार्टीआ दाबो लोगो। नैथि खौराङाव दङ डिजिपिआ क'क्राझाराव गोजोनै बिटिसि बिसायख'थिनि थाखाय रैखाथि नायबिजिरदों। बिटिसि बिसायख'थिखौ गोजोनै आरो रोखायै खुंफुंनो थाखाय आसामनि डाइरेक्टरेट जेनेरेल अफ पुलिस डिजिपि हरमित सिंहआ सनिबाराव क'क्राझाराव एसपि मावख'आव मोनसे गोजौ थाखोनि रैखाथि नायफामनाय मेल खुंफुङो। डिजिपिआ आयेन आब्रुथिनि थासारिखौ बिजिरदों आरो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय जिल्ला पुलिसनि थियारिफोरखौ नायबिजिरदों। बे मेलाव क'क्राझार पुलिसनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादों। खौरांगिरिफोरजों रायज्लायनायाव डिजिपि सिंहआ उदां, मोजां आरो जाथाय गैयै बिसायख'थिनि थाखाय रायजो पुलिसनि रादायनि सायाव गोसो होदोंमोन। जोंनो लाथिख' जाथाय नांगौ। उदां आरो मोजां बिसायख'थिया जोंनि गिबि गोनांथि। सोरखारनि बिथोन बायदियै जों रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामगासिनो आरो जोंनि गोहोखौ बिजिरगासिनो। बिथाङा पुलिस मावख'गिरिफोरखौ सांग्रां थानो आरो बिसायख'थि बिखान्थिनि समाव गोजोनखौ गाज्रि खालामनो एबा दावराव-दावसि सोमजिहोनो नाजानायखौ होबथानो बिथोन होदों। बे दावबायनाया आयेन आब्रुथिखौ सामलायनाय आरो बिटिसि ओनसोलाव मोनसे गोरलै सुबुंखान्थियारि हाबाफारिखौ रैखा खालामनायाव रायजो सोरखारनि गोसो होनायखौ रेबगान्थि खालामो। थामथि खौराङाव दङ धुबरीनि मटरझाराव जायगानि सुबुंफोरा माहारियारि राजालामाखौ होबथादों। धुबरी जिल्लानि मटरझार ओनसोलाव जायगानि सुबुंफोरा सनिबाराव 127 बि माहारियारि राजालामाखौ होथेदों आरो गोख्रों सोमावसारदों। ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफोरा रेलवे बिफाननि गोब्राब थिरांथानि बेरेखायै ओंखारबोदों। रायजो-राजाफोरा अजद होदों दि रेलवे बिफानआ मोनसे गाहाय लामाखौ बन्द खालामनो नाजागासिनो दंमोन, जायखौ जायगायारि हान्था-मेलानि थाखाय लाखिनाय जादोंमोन। गोदानै लुजानाय 127 बि हायुंआरि राजालामानि लुफुंनाय खामानिया जोबनायनि उनाव सुबुंफोरा रेलवे बिफाननि जेबो सिगां फोसावनाय गैयाजासे ग्रेटार मटारझार ओनसोलाव लामाखौ बन्द खालामनायनि थिरांथायाव रागा जोंदों। फ्राय 20 गामिफोरखौ फोनांजाबग्रा लामाया बन्द जानायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा ट्रेफिकनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। जाउनाव ओनसोलनि सा 500 हौवा-हिन्जावफोरा हायुंआरि राजालामाखौ होथेदोंमोन आरो रेलवे बिफाननि थिरांथानि बेरेखायै सोमावसारदों। सोमावसारगिरिफोरा लामाखौ सिगांनि बायदि लाखिनो दाबि खालामदों। सोमावसारगिरिफोरा बेखौबो बुंदों दि जेब्लासिम जेंनाया सुस्रांजाया अब्लासिम बिसोरो सोमावसारनायखौ सोलिबाय थागोन। ब्रैथि खौराङाव दङ मोनसे समनि लोगो काम्पा बरग'यारिया देबरगाव बियाबाव हाग्रामा महिलारीनि हेंथायै बिसायख'थि गेलेनो हुमखि होदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव मोनसे समनि लोगो आरो बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा काम्पा बरग'यारि आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी फेरेंगाखौ बिसायख'थियाव फेजेननो थाखाय गावनो बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो फोसावनाय जादों। हाग्रामा महिलारीनि बे फोसावनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारीया गावनि मोनसे समनि लोगो आरो आथिखालनि इउपिपिएलनि दैदेनगिरि काम्पा बरग'यारिखौ होसिख्रावदों।
10 नं देबरगाव परिषद बियाबनिफ्राय हाग्रामा महिलारिनि नखरारि बियाबनि हेंथायै बिसायख'थि गेलेनाय खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिनि हेंथायै बिसायख'थि गेलेनो हुमखि होदों। खाम्फा बरगयारिया 15 नं काजलगाव काउन्सिल बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि होनायनि उनाव मोनसे समनि लोगो आरो बारग' केबिनेट मन्थ्रि चन्दन ब्रह्मजों सायख'जानायनि उनाव खुंनाय मटरसाइकेल रेलियाव बाहागो लानानै खौरां बिजोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथियो। बे समावनो इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया खाम्फा बरगयारिनि आव-फावखौ मदद होनायखौ फोरमायदों। बिथाङा बुंबावो दि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म आरो बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि, जाय मोनसे समाव हाग्रामा महिलारिनि आगदा आखाइमोन, गावनि गोहोगोरा आरो अहंकारि आखुनि थाखाय गावनि दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबदों। बाथि खौराङाव दङ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ डायमन्ड हार्बारखौ 6-1 जों फेजेननानै डुरान्ड काप फाइनालखौ नैथि खेब देरहाबाय। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ सनिबाराव फाइनालाव 6-1 जों देरहानानै आगान होजेननाय डायमन्ड हार्बार एफसिखौ फेजेननानै डुरान्ड काप 2025 खौ दैखांनानै भारतारि जोलुर जारिमिनाव मोनसे जुनिया आयदा बानायदों। हाइलेन्डार्स, जाय सोलिफु चेम्पियन महरै जोबथा बादायलायनायाव हाबदोंमोन, लासै जानायनि जेबो नेरसोन दिन्थियाखैमोन। गिबि हुइसेलनिफ्राय बिसोरो गोख्रै पासिं, क्लिनिकेल फिनिशिं आरो थाद'नाय गैयै नारसिननायजों गेलेनायखौ दबथायदोंमोन आरो डायमन्ड हार्बारखौ गावसोरनि गोख्रैथिजों गोरोबहोनो जुजिनांदोंमोन। बे देरहानायजों नर्थ इस्ट इउनाइटेडआ फारियै नैथि डुरान्ड काप बिमुंखौल' दाबि खालामाखै, नाथाय 34 बोसोराव मानगोनां ट्रफिखौ जाफुंसारै रैखा खालामनो हानाय गिबिसिन हानजाबो जादों। मोनसे मोनदांथि जाय भारतनि फुटबलनि गोजौ थाखोनि गेजेराव बिसोरनि थामानखौ गोख्रों खालामो। बादायलायनायाव साबसिन गावारि दिन्थिफुंनायबो नुनो मोननाय जादों। अलाउद्दिन आजारीआ गल्डेन बुट आरो गल्डेन बल मोन्नैखौबो मोननो हादों, जाय टुर्नामेन्टनि बयनिख्रुइबो साबसिन स्ट्राइकार आरो गासै गेलेगिरि महरै गावनि गोहोमखौ दिन्थियो। फोथायजाथाव संरैखागिरि गुरमीत सिंहखौ गासै बादायलायनायाव बिथांनि गोख्रों रैखाथिनि थाखाय गल्डेन ग्लबजों मान बावनाय जादों। डायमन्ड हार्बार एफसिनि थाखाय फाइनालआ मोनसे गोदै बुब्लिमोन। जेननायनि उनावबो गावसोरनि गिबि सिजनआव फाइनालाव बिथांमोननि मख'जाथाव दावबायनाया बिथांमोनखौ बाख्नायनाय आरो मान होदों, जाय फोरमान होदों दि बिसोरो इयुनाव नायनो थाखाय मोनसे हानजा। 2025 मायथाइनि फाइनालखौ रोंग'थि, मावखान्थि आरो जारिमिननि गलायमोन्देर महरै गोसोखांनाय जागोन। नर्थ इस्ट इउनाइटेडनि थाखाय बेयो दिदोमथि, हानजायारि खामानि आरो गोहोमथिनि मोनसे गोग्गाथाव नेरसोन महरै गसंना दं। भारतारि जोलुरनि थाखाय बारखौ जौगाहोदों। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।